हेलौ लोगोफोर नै आं दायो दंफैयो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि जुनियर कलेजाव बेवहाय माने जोंहा फैला जे बरगयारि सारा मोनसे समाजारि सावथुन बिसो फिल्म बेवहाय दिन्थिनो थाखाय बिथाङा फैदों आरो लोगोफोर बेखौनो जोंबो दान्दिसे बिसो फिल्मा माबायदिहाय जागोन बेखौ जोंबो बे सालबारि जुनियर कलेजाव जोंबो दान्दिसे सम नायनो फैदों। थौदो लोगोफोर बिदिब्ला बिसो फिल्मा माबायदिहाय जागोन बेखौ जों नोंथांमोननि सिगाङाव आङो एसे दिन्थिगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो बेफोरबो गासैबो सेंग्रा सिख्लाफोरा दाब दाब जायगानिफ्राय फैनानै जोंहा फैला जे बरगयारि सारनि फिल्मखौ नायनो थाखाय फैदों। लोगोफोर बेनो जाहैबाय सालबारि जुनियर कलेज बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि जुनियर कलेज। टिकेट मोनला फैबायनो गारिया बिसो लोगोफोर नै जोंहा फैला जे बरगयारि सारा जि सावथुन दिन्थिनो थाखाय आखायाव लादोंमोन बिथाङा नै दा फैबाय आरो बिथाङा गासिबो सावथुन दिन्थिनायाव जि मुवा बेसादफोर नांगौ बेखौ बिथाङा लानानै दा दिन्थिसिगोन। बिथाङा दा रुमाव दसे बैनो बिथाङानो जाहैबाय फैला जे बरगयारि सार बिथाङा दसे सम जिरायथ'सिगोन आरोना दसे समनि उनाव नोंथांमोना नुसिगोन। बेनो लोगोफोर सालबारि जुनियर कलेजनि जि सावगारि बेफोरबायदि समायना बेसेबा समायना दंफां लाइफां दङ नै खाथियाव पुरा अक्सिजेन गासिबो जायगानिफ्राय सेंग्रा सिख्लाफोरा बेयाव बांसिन फैदों। सालबारि एरियानिनो सुबुंफोरा बेवहाय रायजो राजाफोरा नायनो फैदों आरो बिसो फिल्म नायग्रा माखा दावदै दे नोंबो नायनो फैदो दावदैयाबो बिसो नायनो फैदो देखासिगोन एसे फैदो देखाबायानो एरबादेसो दे देखाबाय नायनोसै माबायदि जायो ना माबायदि जायो नायनोसै मोजां जागोन बायसा मोनदों होनलाय मोजां जागोन ना जागोनानो एसे मोजाङै मानसिफोरा गोबां जानाय हिसाबै गोबां जागोन मोनसे खथाया गासैबो पुरा कमप्लिट जाजोबदो नै बिथांमोना गासैखौबो रेडि खालामगासिनो बे खथाया पुरा मोनसे रुमानो फुल जाजोबदो आरो हाउसफुल जाजोबखादो माने सियार गंसेबो गैखाया आरो बेरेंसि गंसेबो गैखाया गासिबो फुलजोब गासिबो मानसिफोरानो गोसो गुदुं जानानै नायनो फैदों आरो बे सावथुनखौ मानि थाखाय लानाय जादोंमोन आरो बे सावथुननि गेजेरजों बर' समाजनि गेजेराव मा ओनसोलनि गेजेरजों फोरमायनो बेखौ मोजाङै फोरमायथिनानै होनो थाखाय सारखौ गावनि बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय Mahmula Media Production Society. Production by production di kedai production di kedai. Kedai सावथुनखौ दिहुननाय जादों बे सावथुनखौ जोंनि दिहुननायनि गुबै थांखिया जाबाय
सिगाङाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरिया बुंलांदों जे जोंनि समाजाव आथिखालाव बे गाज्रि गोहोमा जोंनि लाइमोनफोरनियाव गोबां गोग्लैदों जायनि थाखाय जोङो लाइमोनफोरनि फिउचारखौ धंस जानानै नुनो मोनदों जोंनि समाजनि न'खरनि गासैनि फिउचारखौ जोङो धंस जानानै नुनो मोनदों मानोना लाइमोनफ्रानो जाबाय जोंनि समाजनि न'खरनि फिउचार जों लाइमोनफ्रा दिनै गाज्रि लामाजों थाङोब्ला थारैनो जोंनि फिउचाराबो मोजां जाहैगोन जों बेखौ मालाबाबो साननो हाया दा जोङो बयबो मिथिगौ बयबो नुदों बयबो खोनादों दिनै लाइमोनफोरनि गेजेराव नांथा थाखोनि थाखाय जोंनि समाजाव गोबां गाज्रि गोहोम गोग्लैदों दा बेखायनो दिनै सावथुननि गेजेरजों जोङो समाजनि गेजेराव माबाफोर मेसेज होनो हायो नामा बे सावथुननि गेजेरजों जोङो समाजाव माबा मोनसे सोलायनाय लाबोनो हायो नामा बे थांखिखौ लानानै बे सावथुनखौ जोङो दिहुननो नाजानाय जादों जोंनि लाइमोनफ्रा बेबायदि जानायनि जाहोनाव थारैनो जोंनि बिमा-बिफाफ्राबो माबा मोनसे गोरोन्थि थानो हागौ दा बेखायनो बे सावथुननि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा गाज्रि जानायाव जोंनि बिमा-बिफाफ्रा मा गोरोन्थि थानो हागौ बे सावथुननि गेजेरजों जोङो दिन्थिनो नाजानाय जागोन आरो बे सावथुननि गेजेरजों जोङो रायजो राजाफोरखौ मिथिहोनो नाजानाय जादों सांग्रांथि होनो नाजानाय जादों जाहाथे जोंनि बिमा-बिफाफ्रा जोंनि गथ'फोरखौ उन्दै समनिफ्रायनो मोजां लामाथिं लांनो नाजायो आरो जों उन्दै समावनो जोंनि गथ'नो जुदि मोजां लामा दिन्थिनो हायाब्ला सासे गथ'आ देरनानै माबायदि जाहैनो हागौ जोंनि न'खरखौ जोंनि समाजखौ जोंनि जाथिखौ माबोरै धंस खालामनो हागौ बेखौ बे सावथुननि गेजेरजों जोङो दिन्थिनो नाजानाय जादों दिनै नोंथांमोननि बे ओनसोलाव बे सावथुनखौ दिन्थिफैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों दा बेखायनो आं गिबियावनो बुंदों बे सावथुनाव नोंथांमोननो एन्टारटेनमेन्ट होनो हानायनि जेबो गैया नोंथांमोननो जेबो रंजाहोनो हानाय नङा बे सावथुननि गेजेरजों जोङो खालि जोंनि समाजाव गियानखौ होनो नाजानाय जादों दा ओंखायनो गासै नायगिरि बिथांमोनखौ आङो खावलायगोन बे सावथुननिफ्राय नोंथांमोना गोजोननाय मोननो लुबैदोंबा आं नैबेखौ बुंगोन नोंथांमोना खालि नैबेखौ साननानै ला बे सावथुननि गेजेरजों जोङो माबा मोनसे गियान होनो नागिरदों बे सावथुननि गेजेरजों जोङो माबा मोनसे फोरोंनो नागिरदों बे सानस्रिखौ लानानै नोंथांमोना बयबो नायनांगोन आरो बेबायदि नायोब्ला थारैनो नोंथांमोना बे सावथुननि गेजेरजोंबो गोजोननायखौ लानो हागोन दा आं गोबां खोथा बुंलिया गिबियावनो आङो जोबथारनायाव आङो नोंथांमोननिसिम एसे खावलायबावबाय आरो निमाहा बिबावबाय जायगायाथ' थोजासे जायाखिसै गोबाङानो जिरायनो मोनाखै बायजोआव थानांबाय दा ओंखायनो सम मोनोब्ला नोंथांमोननि नैबे जायगायाव दिन्थिफैबावगोन आं बे खोथाखौ होनाय जाबाय जोबथारनायाव बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरनानै आंनि बुंनांगौखौ फोजोबबाय आंबो माब्लाबाबो बिदि जानो हाया हिन्जाव गोजोन फैनाय बाबा नुदोंना नोंसोर ओरैनो नंखायखौनो बुंलाबायो गुबुनफोरबोथ' जानो हागौ ना थांबावगोन न'आव थांना फरायहैथां आं जा नुदों बेखौसो बुंदों फोथायैया नोंसोरनि खोथासै आरो आं थांसै थारैनो बे सावथुननि गेजेरजों आथिखालनि जुगाव जेरैबायदि ड्राग्स सिगारेट जुवा बायदिफोराव आथिखालनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जेरैबायदि गोदोसोनानै दङ बेखौनो बिथां फैला जे बरगयारिया बे बिसो सावथुननि गेजेरजों माने समाजनि गेजेराव दिन्थिफुंनो नागिरदों आरो बेनिफ्राय माबोरैहाय बारग'नो हायो बे गाज्रि हुदानिफ्राय माबोरैहाय बारग'नो हायो बेखौनो बे सावथुननि गेजेरजों बिथां फैला जे बरगयारिया समाजनि गेजेराव मोनसे मोजां मेसेज होनो थाखाय बे सावथुनखौ बिथाङा दिहुननानै रिलिज खालामनानै
बड'लेण्डनि खना खनला जायगाफोराव बे सावथुनखौ बिथाङा फ्रियैनो रायजो राजाफोरनि थाखाय नायनो थाखाय बिथाङा बे सावथुनखौ दिन्थिफुंनाय जादों। हारिनि फरायाबा लेखा